नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बर' माहारियारि फरायसा आफाद आरो बिटिसिनि टेट एसोसिएशन जों जयै जितु जोंहा बिटिसिआव दिनै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जितु एपइन्टमेन्ट लेटार रानदों बेवहाय जोंहा गोबां मोनसे कमप्लेन फैदों जितु जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशन जाय बिथांमोनहा दिनै फैनानै गोबां बिथांमोननि जेंनाखौ जोंनि गेजेराव जों सावरायफैलायदों बेवहाय जोङो गोथौयै नायबिजिरलायनानै गुवारै जों सावरायलायनायनि गेजेरजों जितु जोंहा बिटिसिनि डाइरेक्टर अफ एजुकेशननि जि दिनै टेट क्वालिफाइड टिचार्सफोरनो जितु एपइन्टमेन्ट लेटार रानदों बेवहाय खुनु मोनसे ट्रान्सपारेन्सि खुनु बेवहाय मोनसे माने लेगेल एज पर एडभार्टाइजमेन्टनि नियम बादे बे एपइन्टमेन्ट लेटार राननाया जायाखै आरो बेवहाय जोंना क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोनहा दिनै बेवहाय खुनु गोजोननाय गैया बिथांमोनहा दिनैहाय दुखु फोरमायदों जितु जोङो दिनै मोनफा मोनफा बिथांमोननि जितु कमप्लेन जितु टेट क्वालिफाइडफ्रा मानो थाखाय दिनै मेरिट बेसिसफ्रा एपइन्टमेन्ट मोनाखै आरो दिनै बिथांमोननि जायगायावहाय जाय बिथांमोना मेरिट नङा जाय बिथांमोना क्वालिफाइड नङा जाय बिथांमोना दिनै खुनु भेरिफिकेसन लिस्टआवबो गैया माने आउट अफ लिस्ट बिथांमोनाबो दिनै मोनदों आरो बेजों लोगोसे गोबां जेंनाफोर दं इस्यु हिसाबै जोङो फार्स्टआवनो जितु मोनसे गिदिर मोनसे एपइन्टमेन्ट मोनसे साख्रि एबा जिखि जाया साख्रियानो दिनै मोनसे एपइन्टमेन्ट जानायनि आगोल बियो दानि डिजिटेल माबायाव डिजिटेल इन्डियायावहाय दिनै नेटआवहाय बे जिनिसा माने फेर माने क्लियारलि दि बेसेबांथा पस्ट लादों आरो बिनि एगेन्स्टआवहाय मोनबेसे माने आलदा आलदा साबजेक्टनि एबा बेसेबां मार्क्स पार्सेन्टेज मोनदों नैबे जिनिसा क्लियार हिसाबै दिनै ओंखारनांगौ दंमोन नाथाय बे जिनिसखौ फार्स्टआवनो जों नुनो मोनाखै दा बियो टटेल लेक अफ ट्रान्सपेरेन्सि दा बेवहाय जोंना बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जितु डाइरेक्टर अफ एजुकेशननिफ्राय माबादे बिथांमोना बिनि सायाव इनिशिएटिभ लादों खिन्थु बिनि सायावहाय दिनैहाय फुल ट्रेन्सपेरेन्सि आरो बिनि सायावहाय माने क्लियार नङा आरो बेजों लोगोसे जितु बिथांमोनहा जि एडभार्टाइजमेन्ट होदों जेब्ला टेट एग्जामिनेसन बानायदों कन्डाक्ट खालामदों बे नटिफिकेसननि एडभार्टाइजमेन्ट बादे बिथांमोना मोनसेबो खामानिखौ माने मावाखै अपोजिट मावदों गिबियावनो दिनै बिथांमोनहा जे जाय केन्डिडेट बिथांमोननो जेनेबा हमनानै लादो एक्सट्रा को कारिकुलार एक्टिभिटिसफोरनि जेनेबा मार्क्स माने नाम्बार एडिसन जायो जेनेबा हमनानै लादो नेशनेल कैडेट क्रप्स एनसीसी बेवहाय बिथांमोना 5 मार्क्स मोनो नाथाय बिथांमोना सार्टिफिकेट दङब्लाबो बिथांमोना बे 5 मार्क्सखौ मोननो हायाखै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना स्पर्ट्सआव वेल माने स्पर्ट्सआव आखा फाखा सोरबा डिस्ट्रिक्ट स्टेट एबा नेशनेल गेलेनाय बिथांमोनाव मोनसे सार्टिफिकेट थायो बै सार्टिफिकेटखौ लानानैबाबो 5 मार्क्स बिथांमोना एड जायो बेखौबो बिथांमोना मोननो हायाखै आरो 3 नाम्बाराव जाहैबाय जाय बिथांमोना कालचाराव आखा फाखा दा बिथांमोनाबो मोनसे सार्टिफिकेट थायो बे सार्टिफिकेट गोनांफ्राबो दिनै बे मार्क्सखौ एड जानो हायाखै बे मोनसे जाहैबाय नटिफिकेसननि जेंना आरो माखासे नटिफिकेसननि जेंनायानो जाहैबाय जितु जाय बिथांमोनहा DLED एबा माने क्वालिफिकेसन लानानै जेनेबा इरेगुलार जाय अपेनाव लादों नियस इग्न'आव लादों बिथांमोना टटेलि रिजेक्सन जादों वेल एन्ड गुड नाथाय बिथांमोना गाइडलाइन्सनि एगेन्स्टै जाय बिथांमोना माने अपेनाव एबा नियसआव एबा इग्न'आव बानायदों नाथाय बिथांमोननो दिनै मेरिट लिस्टआव माने बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटार रानदों खिन्थु बिथांमोना एज पर द गाइडलाइन्स मथे रिजेक्टेड जानांगौमोन आरो दिनै सेकेन्डआव जाहैबाय मिडियाम अफ इन्सट्राक्शननि प्रब्लेम लेंगुवेज अप्शननि प्रब्लेम साप'ज नों हमनानै लादो जितु आपार एन्ड प्राइमारि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि बे मोननै हाई स्कुलखौ दोननानै दा आपार एन्ड लवार प्राइमारियाव मा जादों दा बे सिलेक्शन अफ साबजेक्ट साप'ज दिनैहाय सासे बड' मिडियाम जेनेबा नों हमना लादो साबजेक्टआव अपसन लादों जितु एज पर नैबे टेट
नटिफिकेशन गाइडलाइन्स बादे नोङो जेनेबा लेंगुवेज अपसन थायो जिहेतु नोङो मायाव लिरनो लेंगुवेजाव जेनेबा नोङो बर'बा नों बर'आव अपसन लायोब्ला नों बर'आव लिरनो मोनगोन ओमफ्राय बिनि बेसिसनो नोङो नोंनि एपइन्टमेन्टखौ बर' मिडियामाव हरगोन दा सेकेन्ड अपसन लेंगुवेजआ जाहैबाय इंलिश बे कम्पालसरि बे वेल एन्ड गुड आरो सोरबा एसामिस मिडियाम लायोब्ला बे एसामिस साबजेक्टखौ लानानै गाइडलाइन्स बायदि बे एसामिसनि माने बर' माने लेंगुवेजाव लिरनो हागोन इंलिशआ अपसन माने जेनेरेल नाथाय दिनै बे गाइडलाइन्स मथे बिथांमोना सिलेक्सन जानांगौमोन वेल मार्क्सआ मोजां ओमफ्राय दिनै मेरिट बेसिसाव फैनांगौमोन नाथाय बिसोरो लास्टआवहाय मा जाहैबाय दे बिथांमोनहा नोङो हाई स्कुल फरायनायाव मा साबजेक्ट लादों कम्बिनेसना सोरबायाथ' नोङो इंलिश मिडियाम फरायनाय दं बिथांमोना अल्टारनेटिभ इंलिश लायो आरो सोरबाया नवोदयाव फरायनाय दं बिथांमोना हाई स्कुलाव हिन्दी लायो दा जाय नटिफिकेशनाव दे स्कुलनि SSLCनि नङा होमबा मेट्रिकनि हाई स्कुलाव जि साबजेक्ट लादों बेयाव खुनु मेनसनानो गैयामोन नाथाय बेखौ इसु खालामनानै बिथांमोनखौ रिजेक्सन खालामदों बे जाहैबाय मोनसे रिजेक्सन खालामनाय इसु आरो माखासेया दङ दे जाय बिथांमोनहा B.Ed बानायदों माने आउटसाइड स्टेट ओमफ्राय जाय बिथांमोनहा अपेनाव बानायदों इग्न' एबा मा होनो बेखौ माने इरेगुलार बिथांमोनखौ दिनै रिजेक्सन खालामनायनि माने माबा नटिफिकेशन दंमोन माने जाय बिथांमोनहा नन आसाम नङा होमबा आसामनि बाहेराव B.Ed बानायदों खिन्थु रेगुलार बिथांमोना सिलेक्सन जानांगौमोन नाथाय दिनै जाय बिथाङा मेरिट लिस्टआव दं खिन्थु बिथाङा रेगुलार B.Ed बानायदों आउटसाइड स्टेट दिनै बिथांखौबो दिनै रिजेक्सन खालामदों बेबो मोनसे माने फेयर नङा आरो बे मोनसे नटिफिकेशननि एगेन्स्टआव दिनै बिथांमोना सिलेक्सन बानायनाय जादों ओमफ्राय दा बेजों लोगोसे बे जाहैबाय नटिफिकेशननि इसु ओमफ्राय दा जोंना मेरिट बेसिसाव फैदो मेरिट बेसिसावहाय जोंहा दिनै हमनानै लादो जाय माने मोनफ्रोमबो साख्रियावनो मोनफ्रोमबो जबावनो दे हाइएस्ट मार्क्स मेरिट बेसिसा फैयो साप'ज नोङो आउट अफ 100 मोनबाय आरो सोरबा 90 मोनबाय 80 मोनबाय जेनेबा लाइन फैयो 1 नाम्बार 2 नाम्बार खिन्थु दिनै बे BTCनि जिथु टेट जिनि जि क्वालिफिकेशन बे क्वालिफिकेशनाव जों नुनो मोन्दों सोरबा 80%आ मेरिट लिस्टआव दं पास जायाखै खिन्थु 30%आ मोन्दों 20%आ मोन्दों बे जाहैबाय टटेलि भायलेसन नोङो दिनैहाय गोजौ मार्क्सआ मोनासै 100 मार्कआ मोनासै खिन्थु नों 20% बिथांमोनाबो मोन्दों आरो बेल' नङा जाय मानसिफ्रा दिनै खुनु माने भेरिफिकेशनाव गैया खुनु जिथु माने मा होनो पास जानायनि जि मोनसे माबायावनो फैयाखै क्वालिफाइडआनो नङा बिसोरो खुनु बिसोरनि लिस्टआनो गैया दा बिथांमोनाबो दिनै माने सिलेक्सन जादों बे टटेलि सारप्राइज माबोरै दिनै क्वालिफाइड जाय बिथांमोना बांसिन नाम्बार मोननायानो दिनै मोननो मोनासै आरो जाय बिथांमोना दिनै क्वालिफाइड जानायनि लिस्टआवनो गैया रिजेक्टेड दा बिथांमोना बोरै मोननो हाखो दा बेबो मोनसे बिराद गिदिर सोंलु आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि BTC बे BTCआ 6 सिडुलावहाय जोंनि जेसेबां साख्रि 3rd ग्रेड 4th ग्रेड बेयावहाय माने नन BTCनिया मोननो हाया दा जोंहा दिनै SSB दं बे दिनै जोंहा स्टाफ सिलेक्सन BTCनि बिनि गेजेरजों जोंनि BTCनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ बिसोरो एडभार्टाइजमेन्ट होनानै सिलेक्सन बानायो आरो 3rd ग्रेड 2nd ग्रेड आरो 1st ग्रेडखौ स्टेटनिफ्राय बिसोरो हरो दा जोंहा 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि गेजेराव जोंनि BTCनिफ्राय जोंना सिलेक्सन बर्डआ मा खालामो बिसोरो जोंनि उइदिन द BTC ओनसोलनिखौल' बिथांमोना सिलेक्सन बानायो नन BTCनिया मालाबाबो जोंनाव साख्रि मोना नाथाय दिनैहाय नैबे जोंनि BTCनि जि टेट बे टेट जितु माने एपइन्टमेन्ट लेटार राननायाव दिनै नुनो मोन्दों नन BTCनि केन्डिडेटफ्रा दिनैहाय बेयावहाय एपइन्टमेन्ट लेटार मोन्दों इट्स अ टटेलि भायलेसन अफ आवर 6th शेड्युल माने जोंनि राइट्स बेखौ टटेलि भायलेट खालामदों इट इज अलस' टटेलि वान अफ द रिजेक्सन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै खायफा जितु माने स्टुडेन्टसफोर दं जाय बिथांमोनहा दे आपार आरो लवार प्राइमारि
दा सोरनाबा बोर्ड आपार आरो लोअर प्राइमारियाव नाम दङ आरो सोरनाबा आपार प्राइमारियावनो मोननै नाम दं आरो सोरनाबा लोअर प्राइमारियाव मोननै नाम दं दा आं बेयाव कुइसनानो जादों बेयाव जोङो सोंथि सोंनो लुबैदों दे जोंहा BTC आव एथ' गिदिर मोनसे डाइरेक्टर अफ एजुकेशन दं एथ' गिदिर मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे माने हाइलि मोनसे माने वेल माने एस्टाब्लिश डिपार्टमेन्ट दं बिनि गेजेराव जे जानो हागौ सासे मानसियासो माने मिस्टेक जाबाय बारे बारे नों सानै साथाम दसेन बिसनाथ' जानो हाया दा बेयावहाय कुइसना बेनो दा बै सानैनि नामावहाय दा सोरखौ सोगोन बेनि क्लारिफिकेशना मा ना सोरबा आनक्वालिफाइड मानसिखौ बेनि जायगायाव सोनो नागिरदों नामा माने दा जोङो गोथौयै बिजिरनानै नायबाय माबा मोनसे इन्टारनेलि माबा मोनसे जोंहा सन्देहआव थानाय फैदों दा बेयावहाय जाय बिथांमोना क्वालिफाइड नङा जाय बिथांमोना खुनु सिलेक्शन लिस्टआवनो गैया बिथांमोना दिनै फैनानै बिथांमोना दिनै मेरिट लिस्टआव मोनदों आरो जाय बिथांमोना मेरिट लिस्टआव मोननांगौमोन बिथांमोना वेल माने हाइएस्ट नाम्बार दं बे नाम्बाराबो दिनै मोनासै दा बेयावहाय जोंना गोबां टेट क्वालिफाइड माने वेल एजुकेटेड जोंनि इउथ्सफ्रा माने बिथांमोना दिनैहाय खुनु सेटिसफेक्सन गैया आरो बेयावहाय जों सानो बर' माहारियारि फरायसा आफादा जिथु जोंहा दिनै बुंबोबाय थादों दे जोंनि BTC ओनसोलावहाय दिनै दानि BTC गभर्नमेन्टआ 2020 निफ्राय 4 इयार्स जाबाय दा 4 इयार्स जानायावहायबो दिनैहाय मोनसेबो जबनि एडभार्टाइजमेन्ट होनो हायाखै दिनैहाय अलरेडि 3000 निफ्राय 5000 दिनै भेकेन्ट जानानै दं जोंनि BTC ओनसोलाव जोंनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआवनो नाथाय बेयावहाय जों नुनो मोनदों जिहेथु जिखुनु साख्रिनि जोंनि बे ओनसोलनि इउथ्सफ्रा खुनु साख्रिनि खुनु माने मोननायनि खुनु प्रबेबिलिटियानो फैयासै आरो खुनु एडभार्टाइजमेन्टबो होनो हायाखै नाथाय दिनैहाय गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा वेल क्वालिफाइड माने एजुकेटेड बोसोरफ्रामबो मास्टार डिग्री BEd PhD दिनै ग्रेजुएशन जानानै ओंखारो दिनै बे ओंखारनायावबो दे जोंनि वेल क्वालिफाइड जाय बिथांमोना थाखा फैसा गैया जाय बिथांमोना फरायनायाव मोजां खस्थ'यै दिनै फरायनानै फैदों आरो बिथांमोना दिनै बेफोरबादि पास जानानैबाबो रिजेक्शन जायोब्ला बेवहाय गोसोआ खामो एबा बेवहाय जों माने टेट क्वालिफाइडल' नङा जोंबो बयबो जों दुखु मोनो गतिके बेवहाय जोङो जास्टिसखौ बिथांमोननि थाखाय होनांगौ बेखौ जों गभर्नमेन्टखौ जों खावलायदों आरो जों डाइरेक्टर अफ एजुकेशनखौबो खावलायदों आरो बिथांमोननोबो जोङो अल BTC टेट एसोसिएशन बिथांमोनजों आरो जोंनि बर' माहारि फरायसा आफादजों जों सावरायलायनायनि गेजेरजों जों मेम'रेन्डाम हैगोन जोंना डाइरेक्टर अफ एजुकेशन बिथांनो आरो बेजों लोगोसे लेगेल जास्टिसनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय इमिडिएटलि दिनै बिनि सायावहाय जास्टिस मोननो थाखाय स्टे अर्डार लाहैनायनि हाबाफारिखौबो जों जेरै सावरायलायदों गतिके बावैसो समनि उनावहाय जोङो माने नैबे जोंनि दा माने इनजास्टिस जाय बिथांमोनहा वेल माने क्वालिफाइड हाइएस्ट नाम्बार गोनां मार्क्स जाय बिथांमोना मोनफ्रोमबो गाइडलाइन्स बायदि माने वेल सार्टिफिकेट वेल क्वालिफिकेशन वेल माने नाम्बार्स गोनां वेल माने एभ्रिथिं क्राइटेरिया गोनां जाय बिथांमोना दिनै सिलेक्शन जायासै जाय बिथांमोना रिजेक्शन जादों आरो बिनि अनगायै जाय बिथांमोना खुनु सिलेक्शननि पर्जायाव गैया जाय बिथांमोना खुनु माने दिनै माने भेरिफिकेशन लिस्टआवबो गैया बिथांमोना दिनै लिस्टआव एन्ट्रि जादों आरो बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट लेटार मोनदों आरो दिनै जाय जिनिसाव जोंनि BTC 6 सिडुलावहाय खुनु नन BTCनि मानसिया 3rd ग्रेड 4th ग्रेड बेफोरबायदि साख्रिखौनो मोना आरो जोंनि BTC आवहाय दानि टेट क्वालिफिकेशन जाय माने एपइन्टमेन्ट मोनदों बिथांमोना दिनै बाहेरानिफ्राय फैदों बिथांमोना मोननाङामोन आरो जोंनि BTCनि टेटआनो आसामाव सोलिया गतिके आसामनिया दिनै फैनानै जोंनि जायगाखौ लाफैनाय माने जोंनि पास जाखानाय वेल जोंनि इउथ्सफोरनि सिटखौ बिथांमोना सिख'ना लानाय गतिके जों बर' माहारि फरायसा आफाद जानानै बिथांमोननि जानानै जों आवाज दैखांगोन बिथांमोना जास्टिस मोनो आरो बिथांमोना माने जोंनि डाइरेक्टर अफ एजुकेशन BTCनिया एपइन्टमेन्ट लेटारखौ थाबैनो रानफिनो बिथांमोनखौ जों गुरैयै खावलायहरबाय आरो बिथांमोना इमिडिएट जास्टिस मोननांगौ गोजोन्थों।